नर्किल हटेल 3 स्टार ना 4 स्टार बियो फरेनार बिराद थाफैयो बै गोजौना ओमफ्राय जोंना नैरै हस्टेला नैबेजों थाङो हस्टेल दंना गैलाथाय दा नायहैनि र' नैबेनो जोंना हस्टेला बेनो आं थाग्राया बेनोमोन आं दा सिङाव हाबफैलालै मानोना गोदान जाजोब्बायना वार्डेनालाय सिनायगोन सारा ओमफ्रायो स्टुडेन्टफोर गोदान जाजोब्बाय गार्डफ्राबो गोदान जाजोब्बाय थांबाय थाला स्टुडियामखौ बेनिफ्राय नुहुरो नै बरिया जों बेनिफ्राय नाहरोमोन आरो खोमसिलाय थोङाखै दिनै दाबो नैबे हस्टेल ए जाहैजोब्बाय आरो बै लास्टनि लाइट जोंनायानो आं थायोमोन र' थांनाय सिङाव बै टेबोल टेनिसआ जोंनि समाव बायनायमोन हाबफैबायनाय हस्टेलाव सोर सोर दंथाय बे टेबोल टेनिसआ जोंनि समाव बायनायमोन सारा बहा दंथाय बेनोमोन आं थाग्रा रुमा नैबे नै दाबो दं बिसोरो पिएइचडि बानायगासिनो हस्टेल मेसआ हाबनानै फैबाय ओंखाम संग्रायाव दाबो बेनो दं सासे जों ओरै ओंखारलांसै खोमसि खोमसि ओमफ्राय आंनि लोगो सासेया नै बाहाय थायोमोन आरो नैबे रुमाव ओमफ्राय एम ए समाव बै गोजौआव थायोमोन आङो लामाया एसे मोजांसिन जाबाय आगोलथ' बिदि होथेग्रा गैबावासोमोन हर गेजेराव बेयावजों मोदाय हैयोमोन मोदाय हर गेजेर गेजेराव मोदाय हैयोमोन बिदि मिथिबाय लामाया नैबे दालां गोरलैसोमोन नुला दा जेबो बैयाव जों जाहैग्रा दंमोन बेयावबो जालांनि र' मा मोनो बे जाबाय बाजार एरिया बेयाव जों खरसा खालामफैयोमोन बाले नै दिया सिनायदों आंखौ रायलायदों दासो हरनाव मोनजानो गोथाव जाखायो बेनो थावसिन सिक्किमाव